खाग्राबारि आरो राङाजुलि बे जिखिना 7 किल'मिटार गोलाव लामानि सिङाव थानाय बा फोनांजाबनाय जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरा भेरगाव महकुमायाव थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जासिगोन आरो भेरगावआव जिहेतु जोबोद गिदिर मोनसे गोजामथार साप्ताहिक बाजार जायो बे बाजारावबो गोबां मानसिफ्रा थाङो जिहेतु दा बेखायनो बे बाजारावबो थांलाय फैलाय हान्था मेलाया खोब मोजां जासिगोन होननानै आं सान्दों। गोनांथार दोंसे लामा बियो खाग्राबारिनिफ्राय भेरगाव महकुमा सदराव थांनाय बे लामामोन गोलाव बोसोर बे फिसा मोनसे लामाजोंनो रोजा रोजा मानसिया बे लामाजों थांलाय फैलाय खालामदोंमोन। दिनै प्राय 7 किल'मिटार बे लामाखौ गुवार खालामनायनि जि मोनसे बिथांखि बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि आरो जोंनि जायगानि एमएलए मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बे लामाखौ गुवार खालामना होनायनि थाखाय आङो बिथांनो साबायखर जासिबाय आरो बे खाग्राबारि आरो राङाजुलि बे जिखिना 7 किल'मिटार गोलाव लामानि सिङाव थानाय बा फोनांजाबनाय जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरा भेरगाव महकुमायाव थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जासिगोन आरो भेरगावआव जिहेतु जोबोद गिदिर मोनसे गोजामथार साप्ताहिक बाजार जायो बे बाजारावबो गोबां मानसिफ्रा थाङो जिहेतु दा बेखायनो बे बाजारावबो थांलाय फैलाय हान्था मेलाया खोब मोजां जासिगोन होननानै आं सान्दों आरो जोंनि ओनसोलाव बेफार बानिज्यनि थाखायबो माखासे खाबुखौ जोङो लानो हासिगोन बेखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे खाबुखौ लायो आं बेखौ खावलायहो। खाग्राबारि आरो राङाजुलि बे जिखिना 7 किल'मिटार गोलाव लामानि सिङाव थानाय बा फोनांजाबनाय जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरा भेरगाव महकुमायाव थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जासिगोन आरो भेरगावआव जिहेतु जोबोद गिदिर मोनसे गोजामथार साप्ताहिक बाजार जायो बे बाजारावबो गोबां मानसिफ्रा थाङो जिहेतु दा बेखायनो बे बाजारावबो थांलाय फैलाय हान्था मेलाया खोब मोजां जासिगोन होननानै आं सान्दों। गोनांथार दोंसे लामा बियो खाग्राबारिनिफ्राय भेरगाव महकुमा सदराव थांनाय बे लामामोन गोलाव बोसोर बे फिसा मोनसे लामाजोंनो रोजा रोजा मानसिया बे लामाजों थांलाय फैलाय खालामदोंमोन। दिनै प्राय 7 किल'मिटार बे लामाखौ गुवार खालामनायनि जि मोनसे बिथांखि बेखौ दिनै अन्थाइ खाम्फा गायसनबाय आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि आरो जोंनि जायगानि एमएलए मुस्रि बिस्वजित दैमारि बिथाङा बे लामाखौ गुवार खालामना होनायनि थाखाय आङो बिथांनो साबायखर जासिबाय आरो बे खाग्राबारि आरो राङाजुलि बे जिखिना 7 किल'मिटार गोलाव लामानि सिङाव थानाय बा फोनांजाबनाय जिखिनि गामिफोर दङ बे गामिफोरा भेरगाव महकुमायाव थांलाय फैलाय खालामनायाव सुबिदा जासिगोन आरो भेरगावआव जिहेतु जोबोद गिदिर मोनसे गोजामथार साप्ताहिक बाजार जायो बे बाजारावबो गोबां मानसिफ्रा थाङो जिहेतु दा बेखायनो बे बाजारावबो थांलाय फैलाय हान्था मेलाया खोब मोजां जासिगोन होननानै आं सान्दों आरो जोंनि ओनसोलाव बेफार बानिज्यनि थाखायबो माखासे खाबुखौ जोङो लानो हासिगोन बेखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा जाहाथे बे खाबुखौ लायो आं बेखौ खावलायहो।